लाख लाख सरकारि न' मोनै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। गोरिब सुबुंफोरा सोरनि गोरोन्थिनि थाखाय सरकारि न' मोननायनिफ्राय जानगाराव थायो। सरकारा मोनसे हेल्पलाइन नाम्बार फोसावदों। जुदि नोंथांमोनहा सोरबाफोर सरकारि न' मोनालासे दं, अब्ला नोंथाङा सरकारा होनाय हेल्पलाइन नाम्बाराव अजद दैखांहरनो हागोन। सरकारा गं 6 जिल्लाफोरनि थाखाय हेल्पलाइन नाम्बार फोसावदों। बे बारनिफ्राय गासैबो गोरिब नखरफोरानो सरकारि न'खौ मोननो हागोन। पन्चायतनि आफादगिरिया न' होनायाव जाख्ल'नाय खालामदों नामा? जुदि नोंथांखौ पन्चायतनि आफादगिरिया जाख्ल'नाय खालामदों, अब्ला नोंथाङा सरकारा होनाय हेल्पलाइन नाम्बाराव अजद दैखांहरनो हागोन। जायफोरा सरकारि न' गैया, बैसोर सुबुंफोरनो सरकारा जानबुं नाम्बार फोसावदों। सरकारा मोन 6 नाम्बार फोसावदों। सरकारि न' मोनै मोनफ्रोम नखरानो अजद हरनो हागोन। अजद होखांनायनि उनाव नोंथाङा सरकारि न'खौ मोननो हागोन। सरकारा मोन 6 जिल्लाफोरनि थाखाय मोन 6 नाम्बार फोसावदों। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन, बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, 3rd and 4th ग्रेड, रेलवे, एसएससि, आर्मी जीडी, अग्निवीर, बेंक, पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101-450-597, 6900-584714 आरो 9365-13222 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।